सिमां नोंसा आइया दुर्गा फुजानि गस्ला बायाखै नामा? ओहो जोंहा बायथ'वाखै। जोंहा आइया आंनो दाम गोसानि गस्ला लाबोदों। बा मालायसो नोंस्रा आइया नोंखौ जोबोर अनो ना? औ आंखौ जोबोर अनो। नोंस्रालाय? आंखौबो अनो। आंबो दिनै आइनाव गस्ला गोदान बिगोन र'। थाथ'दो लोगो आं थांनोसै। दे होमबा लोगो। न' बिनानाव दैया बिनानाव आं फंसे खोथासो बुंगौमोन। मा खोथा आब'? जोंहा फिसाजोआ दुर्गा फुजानि गस्ला बिगासिनो दंमोन। बेखायनो आं बिनानावनियाव हरोब्ला 500 रां दाहारसो लांथ'गौमोन। लांनो हागोन दे आब'। आं उनाव खामानि मावना दानलांगौमोन। दे जागोन दे आब'। बाजै नानिनो दिनै फुजानि गस्ला बायनो थाङोब्ला खामानिफोरखौ दा मावसै, आं मावजोबनोसै। नाङा दे नानि, आं दा मावखांना थांगोन। जेबो नङा दे बाजै, दा आरो नानिया रागा जोंगोन, गथ' मानसिनि रागा। दे जेबो नङा आब', थांदो गथ' मानसिनि रागा। न' बे 500 रांखौ ला। जागोन दे बिनानाव। दे। सिमां, ओइ सिमां आइ, नै आं नोंनो मा लाबोदों नायफैलाय। मा लाबोदों आइयै? नै आइ नोंनो गस्ला गोदान लाबोदों। नाङा आंनो एसे खम दामनि गस्ला। मालाय आंना लोगोफोरा दाम गोसानि लाजोबदों। हामा आइ, बिदि अख्रा खालामनो। जों गोरिब मानसियालाय बहा दाम गोसानि बायनो हानो। आं मिथिया आइयै, आंनो बेखौ नाङा।
आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होला आयै। दे हामबायसै आइ। नों दिनैसो माने एसेबां सम खबर लायालासिनो दंमोन। हा? बुं आरो बै हिन्जावा सोर? बे आंनि हिन्जाव गदाय। मा? नङा बे माब्लाबाबो जानो हाया। सालि? लाजिनो रोङै सालि। ओंखारलां सालि, नोंहा बे न'आव जायगा गैया। सुदेम! सिमां जाबाय दे, गाबबाय थानो नाङा। आनै आंखौ आइया मानो हारसिं गालांखो? जाबाय दे नानि, गाबबाय थानो नाङा। आंखौ निमाहा होदो फिसा, आं नोंखौ मोनथियैयाव रायबाय सोबाफ्लांबाय। जेबो नङा दे मादै, मिथियैयाव जाफ्लांखायो। थौदो फिसा, जोंहा थांफिननोसै। नों दिनैसो एसेबां सम बहाय थांना थाहैदोंमोन, मानो खबर लायाखैमोन? नानि दैया माबा गोसोआव